दिनै बैसागोनि से खालाराव दिनै नै जोंना आदामोननाव बाथौ दुमदोंमोन बाथौनि बेरा होनाय जादोंमोन नैबेनो बिथांमोना दा नैयाव जिरायना दङ बिथांमोनदो एसे दान्दिसे मोगा मोगि लानो नागिरदों माबायदि मोनखो बिथांमोना नै बिथांमोनानो साब्रैबो बिथांमोना दै लोंगासिनो दै गांदोंनो दे आच्छा रायजोफोर सबखौबो गोदान बोसोरनि हामलायनायखौ आङो बावहरबाय बावहरनायनि उननिफ्राय आङो गय फाथै गथाय आङो माने आंनि नांगौखिनिखौ आङो बावनानै आङो सब रायजोखौनो आङो हामलायनाय खालामबाय अच्छा रायजोफोरा आंखौ मा सानो कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर साला तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा बता रहे हैं हम रावबोथ' जेबो बुंनो गैला होमब्लालाय होमबाना आंनियानो गथाय साननायाबो आंनियानो थिगानो जाबाय दे आच्छा जोङो लोंबाय माबाय जोंनि बाथौ बोराइखौ जोङो बरायबाय माबाय जों दा ओरैनो मोनसे इन्टारेस्टआव जोङो एसे दै गोरानखौ लोंदो आरोखि माने बर'नि हारिनि बैसागोनि थारमाने बेयाव जोङो गोदान बोसोरनि थारमाने दिनै मानो होनबा बैसागोनि 1 तारिखखौ जोङो बैसागोआव जोङो थारमाने जोंनि बर' हारिया असमिया हारियानो थारमाने सबखौबो जोंनिया अनलायनाय फैयो आरो जोंनि गोथार गोजौ फुजा बाथौ मालाखौ जोङो बाहायलाय फालिलाय थारमाने इनि थाखायनो बिथांमोना बखै मा साना आरो बेलेगथिंबो नोंसोर सोंना नाय ओमफ्राय दा नोंथाङा माबायदि मोनखो दा दिनै बाथौआव बेरा दुंनानै बा बाथौ बेरा होनानै माबायदि मोनखो जोंनि बर'नि हारिमुखौ बोथोरनि थाखायनो जोङो बिराद सर्ट टाइम जादोंमोन जोङो माबानानै मावनानै जों दा बाथौखौ दुमनायनि उनाव गेजेराव जोङो इमान जोंनि बोथोरानि गाज्रि खालामनानै जोंखौ रायरानायफ्रा खालामना दोनदो बिनि थाखाय दिनैसिम जोङो जाहाथे जों माबा खालामनो हायाखैमोन बोथोरनि खार'नै थेवब्लाबो बिनि गेजेराव जोङो बाथौखौ दुमनानै जोंनि बाथौखौ माबायदि सानखो जोङो दुमनानै जिबायदि दुमनांगौमोन बेबायदि जों गोजोननाय मोनाखै थेवब्लाबो नोंथांमोना जुदि जोंनि माबाखौ नुनानै जुदि गोजोनदोंबा जों बिनि खार'नै जोङो सन्तुष्ट थारमाने जोंहानिया दानै टावला लाथार खर'आ दे बुंदो फंनैसो माबा बुंनोसै बाथौ दुमगिरिमोन गायसननाय आंनो गायसनदोंमोन आंबो मालायाव गायसनोमोन इयावनो दिनै आंबो सानैसो मानसि लिंनानै आंबो दिनै गायसनबाय बैसागो बोथोराव थारिखै बोसोरै गायसनहायो बाथौ दुमनाय माने जोंनि बर'नि गुबै बर' नङा होमबा गुबै नेम नालाय बियो जोंनि नेम तामानि ओंखायनो जों गुबै नेमखौ थारमाने गारनो हाया नालाय बेनिखायनो जोङो फालिदा आगोलनिफ्रायनो गोदो गोदाय आबै आबौनिफ्रायनो फालिबोनाय नालाय दाउ फिसा बायदिसिना बेफोरखौ गारबाय होफेरनाया रेकर्ड गैया थारमाने बेफोर गैला जोङो बुट गाज्रिजोंनो होयो आरोना गाज्रिजोंनो होनानै थारमाने आफा बोराइ बाथौखौ फालियो आरोना बोराइ बाथौ फालिनानै आं गोसोखौ दासान्दि मोजां मोनबाय आरो थारमाने ओंखायनो आं माबा खालामनो थारमाने रायजोफ्रा दा मा सानो आंखौ मिथिया आरो आच्छा रायजोफोर सबखौबो गोदान बोसोरनि हामलायनायखौ आङो बावहरबाय बावहरनायनि उननिफ्राय आङो गय फाथै गथाय आङो माने आंनि नांगौखिनिखौ आङो बावनानै आङो सब रायजोखौनो आङो हामलायनाय खालामबाय आच्छा रायजोफोरा आंखौ मा सानो रावबोथ' जेबो बुंनो गैला होमब्लालाय होमबाना आंनियानो गथाय साननायाबो आंनियानो थिगानो जाबाय जोब्बाय गोदान बोसोरनि आङो दिनै रायजोफोरनिसिम खावलायनानै थानानै खावलायनानै हामलायनाय मोननानै
बिथांमोना नैबेयाव गान दामनानै दा मोसानो नागिरदों थांनो खमायनि नैबेयावनो दामगोन दा दामनानै एसे मोसाहैनो आं रेकर्डिं खालामना होनोसै उनथि बुलाय लांबाय नैला बिथाङा फावरिथि लालाया दा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो भिडिअखौ मोजां मोनोबा नोंथांमोना लाइक आरो शेयार खालामना होबानो जाबाय आरो चेनेलाव गोदान फैनायाव साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय नोंनि महरजों नोंनि सोलेरजों नायनो नों गुलुलुर आगै फावदर सना पिथर माब्रै मिथिखो नोंसोरलाय लगाओ लगाओ नारे बारे